Hi guys, जों दायो मादैमोनाव डन बस्क' खाथियाव अमा बेदर लायनो नागिरदों। आंनि रुममेट लोगोनि मा होनो अमा संनानै दोनदों बेखौनो लायनो थांनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। डेली मार्केट सफैबाय ओमफ्राय दा बे मादैमोनावनो गथ'फोर दङ, साब्रै गथ'फोर दङ, बिसोरनो थाखाय मेथाइ लादों। As usual, daily market बिराद भीड़ जायो मानसिया। ओइ गुलि जानो गियो दे। Guys, जों स्टेशन बारनानै थाबायबोबाय। दायो मोनफैबाय ओमफ्राय मा होनो आं एसे डेन्स कभार खालामनो लकेसन नायफैफानो थाखायबो फैफाखादोंमोन नालाय ओमफ्राय दा मोजां मोजां जायगा दङ आरो बेनो। बेखौलाय मा दै गैया माथिंनाव? गाइस जों दा मादैमोननि न'आव मोनफैबाय ओमफ्राय आंनि खाथियाव बाबु सासे दङ, नायबाय था नोंसोरो र'। जोंहा नै गयबो लाखाबाय खावनानै मादैमोननिफ्राय अमा बेदर। हाय गाइस, लोगोफोर जों दायो फ्लाइअभाराव बेरायहैनो नागिरदों। दाथ' ओइ दा खयथा जाखोथाय टाइमा? दा 4:30 जाबाय। ओमफ्राय नै आंजों लोगोआव आंनि रुममेट सानै दङ। हाय होनदोब्रा, हाय होनदोलै। बाय नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। नै लोगोफोर जों दा टट' गाखोबाय ओमफ्राय बिराद हाद्रिमोन आरो बेलासि जाबायमोन नालाय जों थांबा, ओमफ्राय बिराद गुसुबोमोन दिना। दा नै जों थांबाय थादों ओमफ्राय बिदिनो जों फट' क्लिक खालामलांदों आरो गोबावनि उनाव बिदिनो माबादों बेरायहैदों नालाय। ओमफ्राय दा नैबेहाय ट्रेन फैना होननानै जों थाथ'नांदोंमोन बिराद गोबाव। बासिजोब्बायलै माला बासिजोब्बायलै माला। नै लोगोफोर जों दा फ्लाइअभार मोनफैबाय। बिदिनो फैयै फैयै बिराद बेलासि जाफैबाय। दाथ' आरो गुसु बोथोराव थाबैनो मोनाबो जायो, बेनिखायनो बिदिनो मोनाबाय आरो। ओमफ्राय बाट स्टिल जों साथामजोंनो बिराद इन्जय खालामदों। माने जों फ्लाइअभाराव बांसिनानो फैनायानो जाया, बेनिखायनो गोबावनि उनाव फैनायखाय बिराद इन्जय खालामदों आरो जों माखासे फट'सफोरबो लादों। दा नोंथांमोननो आं देखायनानै होगोन।
गाइस जों दा फाइनालि जोंनि पिजिआव मोनफैफिनबाय रुमाव ओमफ्राय आं माने फैबाय थानाय समाव माने फैफिननाय समाव आं शुट खालामासै बिकज मोनाबायना आं सानबाय मा क्लियारानो फैखानाय नंला भिडिअआव बेनिखायनो आं शुट खालामबोआसै दा जों पिजि मोनफैफिनबाय रुमाव दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय एन्जय खालामगोन होननानै स' बाय टेक केयार गुड नाइट